सारि किल'मिटार थाबायखानांगोन जोङो ओंखारजोब्बायानो इयावनो ने ओरैबायदि मानसि साहित्य सभायाव आयौ लारि लारि नुलांखाबाय थादों मानसिफोरखौनो गारियाबो गारि ओरैबायदि नायख'ननो हाया सिख्लाफोरा जों मेन गेटथिं हाबनो मोनाखै डाइरेक्ट एक्जिबिसन गेटथिं हाबदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जालौ ओंखारनानै जों दा थाबायलांगासिनो दं मा होनो भिडिअखौ एसेबां गोलाव गोलाव दिन्थिबाय थायाखै आं सर्ट दिन्थिदों डाइरेक्ट मोनहैनायाव लाखाबाय नै मिटिं हला जाबायदि गुवार आरो गोलाव मानसिफोर नायबाबो नायख'नो हाया आयु नैबे नुवा जाबाय बेयाव हाबा थांबाय जों लेट हाबदोंमोन नाथाय नुजोबाखै खारदोंलाय हाबुंगो बैलादि गोदोरमोन बसुमतारी खानाया थाब मोनग्रोदों खानाया गुफुरमोन आरो बै समाव बैसोबो जाखाबायमोन दा बेखायनो बैया दाखालिनि गथ' जानायनि बे डिग्रियावबो डिएलएड लेभेलावबो बरायनो नायनो राखिमोन आरो खिन्थु बे मिटिङाव थानेश्वर बर' बिथाङा रोंसिनगोन मोजाङै रोंगोन आरो बे साइडजों एक्सपार्टबो जानो हागोन आरो बेबादि जायोबा जोंनि रावा थांनानै थाबाय थागोन रावखौ रायलायाबाबो खिन्थु रावा थांनानै गेजेराव सासेया बिफायालाय गसेनजित ब्रह्म बिथांनि बिफाया
दाखालिनो गथ'आ बुंबानो मानिनांगौ नामा जानाय थाबाय उनाव बेबो जनानै थाया सेंग्रा बैसो नाजानानै राव